पहिला हन हामबाय मारो तामनि खांखे जों खना 22 तारिख अगस्त 2022 जों सिटिं डेमोन्स्ट्रेशन खायना थां दङ अ सिटिं डेमोन्स्ट्रेशन खांखे तामनि बागै हिमाले डेमनि बागै जेटा हावरा साइद्रा अमनो थेनानि ताइ चाम्पासरा ओ काइनिनो दे डेम थेखांखे जिनि बमति हाय बिपद फाइनो बा अरनि हयते बरक रंनो उच्छेद खायनानि प्लेनिंग खाय दङ अमो थेखांखे जिनि बरक माक पिनिरनाय अरनि उच्छेद थांनाय उनके ताइ साथे साथे और टूरिज्म बुखायनाय हिनि सावो जेता सिजाक मते के अमनि प्रोटेस्ट जों खोना जों सिटिं डेमोन्स्ट्रेशन खायना थां दङ अमनि बागै हास्ते हापांनि जतो इलेक्ट्रनिक मीडिया ताइ जतो ताखुक बुखुक जारा ओ देमनो थेमानि चाजागि आं दं खांखे बर फाइ सहयोगिता रथुं ताइ जतो इलेक्ट्रनिक मीडिया रंनो आं कयो नरक जोंनो किसा कभारेज खायदि जेनो सहयोगिता खायदि आं नंनि थानि कय मुंनारगो आं जे ए जे हाथाइ कतर एरियानि कमिटिनि प्रेसिडेन्ट नङै गबक मुंनारगो नरनो बेलाय हामबाय मारो आं आसास खायो नरक जोंनो सुबानाय हिनै बजागानाय ओ जे प्रोग्राम खांखे चिनि चंद्र साधु जे अरनि ए रुटनि जे ब्रिज दंमानि अगानावो ओंनाय और साइद्रा हाति हिनै दङ और जों आसबै सिटिं डेमोन्स्ट्रेशन खायनाय जों एलाकानि जतो 14 पारानि जतो पाब्लिक रक फायै जोंनो सहयोगिता रनाय के जारा नुगै दंनाय ताइ खोनाय दंनाय र बरकबो जोंनो सुबाना मुसुंखे बंनि थाइमबो प्लिज कयमुं नरबो जोंनो सहयोगिता खायदि नरनि थानि आं अमनो आसास खायो ताइ बिसास खायो नरक जोंनो सुबाना हिनै आसुंना हाम टाइम हंखांखे 10टा टु 2टा पर्यन्त जों सिटिं डेमोन्स्ट्रेशन खायजोबनाय आसुंना हामबाय।